जै बर' हारिनि लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुरुत्वपूर्ण भिडिअ आङो आंनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों। दिनै जोंनि बिटिआर हालामावहाय मा सोलिगासिनो दं नोंथांमोना बयबो मिथिगासिनो। दा बिनि बेलायावनो आंनि मोन्दांथिफोरखौहाय आं दिनै शेयार खालामनो लुगैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बेजों लोगोसे बिभिन्न माहारियारि आफाद आरो गुबुन दल संगठनफ्रा दिनै बिटिसिनि नायल' जाल' मोननैल' आनसलिक राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल खौहाय गोरोबलायनानै बिथांमोना इलेक्सन गेलेजानो लुगैदों। आरो बे बाथ्रायाव दिनैनि थारिखआव जों नुबोबाय थादों कि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि साराबो बुंदों जोंबो खौसे जानायखौ लुबैयो। फारसेथिं इउपिपिएलनिफ्रायबो प्रमद बर' साराबो बुंगासिनो दङ जे जोंबो खौसे जानायखौ लुबैयो। नाथाय जों नुनो मोनगासिनो दं जे मा बिथांमोनहा दिनै सरासनस्रायै बिथांमोनहा जे ससियेल मिडियानि थ्रुयैल' डिसकासन खालामबाय थादों ना बाथ्राफोरखौ बानबुंथिफोरखौ होलायबाय थादों ना बिथांमोना हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' सार लोगोसे जायफोर दिनै रिकुवेस्ट खालामदों बिथांमोननि दलफ्रा इउनाइटेडलि मोनसे जिरायनानै बिथांमोना डिसकासन खालामनायनि प्लेटफर्मा दिनैसिम जानाय जायाखै। बे मोनसे कुइसन जादों। माने दिनैनि गेजेराव ओरैबायदि रायजो राजाफोरनि गेजेराव रंजानाय फैगोन जे बिथांमोनहा मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव गोरोबलायोब्ला। आरो बेबो मोनसे जागोन जे आं नोंथांमोननि गेजेराव दिनै बुंनो नागिरदों जे आं दा जोबनायाव बुंगोन जे आंनि अल्टारनेटिभ लामाखौ आं मा होनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजोंहाय जुदि बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव गोरोबलायनाय गैयाब्ला। मानोना दिनै गोबां साननांगौ दङ। इउपिपिएल आरो बिपिएफआ जुदि गोरोबलायाब्ला मा अबस्था फैगोन। बिटिसिआव सोर दखल खालामनो थांगासिनो दङ बेखौ जों बयबो मिथिखागौ। दिनैनि थारिखआव न' डाउट नों हमनानै लादो बिटिसिखौ दखल खालामबायानो, गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा दखल खालामबायानो बा बिजेपिआ दखल खालामबायनो, अब्ला बिजेपिखौ जाय दखल खालामगोन बिजेपिनि जाय एडभाइस होग्रा बिथोन होग्रा बिथांमोना सोर? बिथांमोना सोर जागोन? न' डाउट सिबा जे जाबायानो दे बिटिसिनि मानसि बा बर' मानसियानो जाबायानो, बेखौ सोर लिड खालामगोन? स्टेटनिफ्राय लिड खालामगोन आरो सोर खालामगोन नोंथांमोना बयबो मिथिखासिगोन। दा गतिके गासैबो हारि माहारिफ्रानो जायाथों मानो बिथांमोना दिनै बिपिएफआनो सरकार जाथों नङाब्ला इउपिपिएलआनो जाथों बेखौ बयबो लुगैदों। मानोना आनसलिक दलनि एबा आनसलिक हान्जाखौनो सरकारखौ खुंजानो लुगैदों। दा बेराफारसेथिं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' साहित्य सभानिफ्राय बा बिभिन्न दल संगठननिफ्राय दिनै बिथांमोना लुगैदों कि खौसे जानांगौ। ओंखायनो अके बिथांमोननो मोनसे सम होदो। दिनैबो दाबो बिथांमोना केन्डिडेट फोसावदोंब्लाबो हायो जाथिनि खाथिराव हारिनि सार्थआव दासिमबो हायो। दा दिनै जोङो ओंखायनो आंथ' 100% बिराद गोसो लुबैदों बिरादनो। मानोना जोंनि गेजेराव बे फिसा मोनसे काउन्सिलखौ लानानै जुदि जोङो आनसलिक दलफ्रानो जुदि जोङो गावबागाव सिट शेयारिं खालामलायनानै सोरबा सिट जाबाय सोरबा डिपुटि सिट जागोन सोरबा सिट जाबाबो मेन माबाखौ मुगा लागोन ओरै लागोन गोबां मोनसे सोलिनो हायो। आरो जों मानसिसो ना जों बुजिलायनो हायो मानो हालाया जाखो? आरो हालायैनि खाथिरावनो बेनो हालाय माराब्ला मा जागोन? दा गतिके आंनिफ्राय आं बेखौनो बुंलायदों रायजो राजा नोंथांमोन। आंथ' बुंगोन दिनै जे बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसेथि जायाब्ला जाय बिथांमोना दिनै खौसेथिनि मुङाव रायलायगासिनो दङ बिथांमोनानो नांगौबा मोनफ्रोमबो समस्यायाव निर्दलीय केन्डिडेट बसायनानै हो। माबायदि जागोन बिदिब्ला? एबसुआनो जाबाय साहित्य सभायानो जाबाय बा बिभिन्न जाय दल संगठनफ्रा दिनै इउनाइटेड जानो लुबैदों बिथांमोना निर्दलीय केन्डिडेट होबानो जाबाय। मानो होदों बिसोरो बिथांमोना जे बिथांमोनखौ दुखु मोननानै बिथांमोनखौ इउनाइट जानो थिनबाबो जायनि खाथिराव बिथांमोना दुखु मोननानै निर्दलीय केन्डिडेट बसायनानै होजोबदों। बिदिबा मा जागोन? आंनि मोन्दांथिखौ आं शेयार खालामबाय आरोखि। खारन दिनै जाय बिथांमोना दिनै खौसेथि जानो लुबैदों बिथांमोना दिनै इउपिपिएलखौबो मोजां मोनो, बिपिएफखौबो मोजां मोनो। मोजां मोननायनि खाथिरावनोथ' बिथांमोना दिनै खौसेथि जानो लुबैदों। खौसेथि जाजानो लुबैनायाव जुदि न' डाउट बिथांमोना हेरा फेरा थारानि गेजेरजोंहाय खौसेथि जानो हायाब्ला जे दिनैनि थारिखआवहाय खालामबानो जाबाय। बिथांमोना जायफोरनाखि बिथांमोननि रिकुवेस्ट खालामसेयावबो नोंसोरखौ डिने खालामबाय थादोंब्ला जायफोर डिनाय खालामनायनि खाथिरावहाय नोंसोरखौ निउसनि खालामनायनि खाथिरावहाय नोंथांमोनानो मोनफ्रोमबो समस्तायाव 40टा नोंथांमोनहानो बे दलनिफ्राय मोनसे दलजों नोंथांमोना खौसेथि जाजानो लुबैदोंमोन। नोंथांमोना निर्दलीय केन्डिडेट होना होदो।
बिदिबा मा जागोन माने आंनि मोनदांथिखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोखि बे आरो अब्लाना होमबा बिथांमोनाबो मोनसिगोन निर्दलिफ्रा बेसेबां देरहामारगोन देरहामारा बेखौ दा गतिके फैबाय थानाय समफोराव BTC आव गोजोन सान्थिनि गेजेरजों राजखान्थि जानानै थांथों बयबो माने राजखान्थि गावबा गाव गोसो बायदि जेनेबा खालामनो हाथों आरो BPF UPPL नि गेजेरावहाय माबा मोनसे बुजा बुजिनि गेजेरावहाय इलेक्सन गेलेनानै देरहासार जानो हाथों बेखौ आं लुगैदों नङाब्ला जोंनि इयुन जेनाखि इलेक्सन जोंनि इयुन जेनाखि BTC नि माखासे सासन तन्त्रफ्रा खुंथाय गोहोफ्रा सोलायनो थांगासिनो दङ नोंथाङा बयबो मिथिगौ दिनै सोरबाया बुंगोन आंखौ जाम्बा मा जाम्बा रोनावलाबायखो होननानै आंखौ बुंगोन नाथाय बुंनो हागौ नाथाय बे बुंग्रायाबो आंखौ जाय रोनावदों जाम्बा होनदों बिथांमोनाबो बै समाव बुजिगोन नंमारगौ बै समाव उमुक इउटुबार होननाया उमुक होननायानो जामारबाय बे खोथाखौ गोसोआव फैगोन मानोना दिनै जोंबो गोरलै गथ' नङा जोंबो उन्दै गोरलै नङा जोंबो बुजियै मानसि नङा जोंबो हमदांनो हायै मानसि नङा दा गतिके जोंबो बिभिन्न एंगेलनिफ्राय बिभिन्न सर्सनिफ्राय मोननायनि खाथिरावसो जोंबो बाथ्राफोरखौ बुंनो हायो एबा जों बुङो दा गतिके आंनि खावलायनाया बेनो आं एसे सासे बर' प्लास BTC नि बासिन्दा हिसाबै BTC आव UPPL आरो BPF खौ गोरोबजानायखौ आंबो लुबैयो बे गासैबो बर' रायजो राजाफोरनो लुगैदों मानो दरखारबाव जों गाव सावराय जानानै मानो दरखारबाव जों गावजों गाव दाङाबाजि जानानै मा लाबबाव खौसे जादो शेयारिं खालामबायदो मोजाङै सासन खालामदो जौगानायखौ लाबोदो खौसे जानानै खामानि मावदो अब्ला जों खौसे जानानै जों खामानि मावोबा BTC आवहाय जों माखासे ट्राइबेल बेल ब्लकफोरखौबो जों हाखौ जों रैखाथि होनो हागोन जायनि खारनाव जों आलादा जानाय खाथिरावनो बै सरकार फैबाव बेबो इलेक्सन खालामनो हाया बै सरकार फैबाव बेबो इलेक्सन खालामनो हाया गोबां माखासे बाथ्राफोर ओंखारो दा गतिके खौसे जायोब्लानो BTC आव इलेक्सन खालामनो हानाय सुबिदाबो फैगोन नो डाउट दिनै हमना लादो जाय सरकाराव थाबा बिथांमोना इलेक्सन खालामबाय बै इलेक्सन खालामजाग्रा मानसिफ्राथ' बिसोर बर' होनाय नङाना बै मोनसेनो होसिगोन दा गतिके नोंथांमोना जुदि इउनाइट जायोब्ला BPF आरो UPPL मोननैबो हान्जा खौसे जायोब्ला अब्ला जोंनि BTC खौ जों बासायना लाखिनो हागोन नङाब्ला ओरैबायदि जानो थांगासिनो दङ नोंथांमोना मा बुजिदों जे BTC आवहाय ना गुबुन माखासे सुबुंफ्रा हाबनानै दखल खालामगासिनो दङ आरो बिसा पपुलेसननि गेजेरजों जोंखौ गाग्लोबनो थांगासिनो दङ दिनै जेरै आसामाव जागासिनो दङ जायनि खालाव दिनै हेमेन्त बिश्वशर्माया फुरा एक्सन लागासिनो दं दा बैफोर जायफोर आसामाव दिनै होस्रां जादों होखार जाबाय बिथांमोना दिनै BTC आव फैनानै थाफैयाखै बेखौ मालाय जों बोरै बुंनो हागोन मानोना बिथांमोना गावजों गाव सापर्ट खालामलायो बिथांमोनाथ' निश्चय BTC आव हाबना थाफैगोन दा बिथांमोना पपुलेसनजों जों BTC खौ गाग्लोबगोन अब्ला बेनि रेसपन्सिबिलिटिया सोरनाव थागोन जायफोर फिउचार जेनेरेसननि खोथा दङ जायफोर दिनैसिम जोनोम जायाखै बिथांमोननि फिउचारा मा जाहैगोन जुदि जों दिनैनो साननानै दिनैनि दैदेनगिरिफ्रा जायफोर सासनाव दङ जायफोर लिडार हिसाबै दैदेनगासिनो दङ बिथांमोनाबो जुदि बुजिनानै जुदि बै इनिशिएटिभखौ लायाब्ला जोंनि गेजेरनिफ्राय होखारनाय होस्रांनाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एरियाखौहाय रैखाथि होनाय जाय ट्राइबेल एन्ड बेल ब्लक एरियायावहाय हाबनानै थाबाय गोबां पपुलेसन खालामनानै थाबाय बिथांमोनखौ दानो होस्राङाबा माला होस्रांनो हागोन गोबां कुइसन सिखारो दा सारमोननिसिम आंनि खावलायनाय नोंथांमोना बयबो बुजिलायनानै सोरबा माने मोजां बुंनायखौ गाज्रि साननाय गाज्रि बुंनायखौ मोजां साननाय जोंनि गेजेराव बेल'सै दा बे बुंनाया बेसेबां नंगौ नङा बेखौ जोङो माने सारि खालामनानै नायनो हानाय जोंनाव मानसि गैला खालि पलिटिक्सनि थाखाय रांनि थाखायल' जोंनि मानसिफ्रा खारसै दा बिदियावनो जोंनि गेजेराव गोरोन्थि जागासिनो दङ थ' आंनि मोनदांथिखौ आं शेयार खालामबाय नोंथांमोननि मथामतआ मा बेनो जे बिथांमोना गोरोबलायाबा जाय खौसे जानो लुबैग्रा बै दल संगठनफ्रा मोनफ्रोमबो समाजाव निर्दलि होनांगौ थेंक इउ